खुलुमखा हायनाहाय जत गुबै अफिसियेल नायगिर दंनायरं दाख्लै एडिसि हाफां 2026 जं मारिनो तयै जों किसा जत कैंडिडेट्स रक दिब्रामो थानी दाख्लै एडिसि जं मारि 2026 पुइला बातायनाय उखा दामसरा जंबै एसटी बाबाराजन रिया के नंबर 2 दंगो मासमारा उंगै दिब्रामो थानी बातायनाय सपन कुमार चाकमा नंबर 3 दंगो दस्ता कांचनपुर श्री उमाशंकर रियांग अमंका दिब्रामो थानी बातायनाय नंबर 4 इनके करमसरा एसटी राटिस त्रिपुरा नंबर 5 इनके चामू एसटी दिब्रामो थानी उंगै बातायनाय हंस कुमार त्रिपुरा 6 नंबर इनके मनु जेलंता श्री हॉलीवुड चाकमा दामसरा कासुसरा एसटी दिब्रामो थानी बातायनाय धीरेन्द्र देवर्मा 8 नंबर इनके गोंदासरा एसटी कत्रजय रियांग नंबर 9 इनके आश्रमबारी एसटी दिब्रामो थानी उंगै बातायनाय प्रस्मित देवर्मा नंबर 10 इनके इलाइचपावर एसटी राजेश्वर देवर्मा नंबर 11 इनके महारानीपुर तेलियामोरा एसटी दिब्रामो थानी उंगै बातायनाय अब्दुल देवर्मा नंबर 12 दिब्रामो थानी उंगै बातायनाय रामचंद्रगार एसटीओ इनके जाबेस देवर्मा नंबर 13 इनके सिमना ताउमाकारी एसटी दिब्रामो थानी उंगै बातायनाय रविंद्र देवर्मा नंबर 14 इनके बुजुन नगर वाकिंग नगर एसटी दिब्रामो थानी उंगै बातायनाय रुनेल देवर्मा नंबर 15 इनके जिरेनिया एसटी जगदीश देवर्मा नंबर 16 इनके मांदाई नगर पालिमपुर एसटीओ दिब्रामो थानी उंगै बातायनाय जितेन देवर्मा नंबर 17 इनके पेकुरजोला जिरेनिया नगर एसटी दिब्रामो थानी उंगै बातायनाय गीता देवर्मा नंबर 18 इनके ताकारजोला जंपैजोला एसटी दिब्रामो थानी उंगै बातायनाय सूरज देवर्मा 19 नंबर इनके आमतली गोलागाती एसटी आमचय इनके बुद्ध कुमार देवर्मा 20 नंबर इनके किला बागमा एसटी दिब्रामो थानी उंगै बातायनाय पूर्णचंद्र जमातिया नंबर 21 इनके महारानी सेलागाम एसटी दिब्रामो थानी उंगै बातायनाय सीके जमातिया नंबर 22 इनके काथालिया मिर्जा राजापुर एसटी दिब्रामो थानी उंगै बातायनाय डेविड बुरासी नंबर 23 इनके अम्पी नगर एसटी दिब्रामो थानी उंगै बातायनाय कमल कलय नंबर 24 इनके रायमाभेली एसटी दिब्रामो थानी उंगै बातायनाय धनंजय त्रिपुरा नंबर 25 इनके नूतन बाजार मालबाक्सा एसटी दिब्रामो थानी उंगै बातायनाय संजय उसय नंबर 26 इनके बिचन्द्रनगर कलसी एसटी दिब्रामो थानी उंगै बातायनाय केनाराम रियांग नंबर 27 इनके पूर्व महरपुर बुरातली एसटीओ दिब्रामो थानी उंगै बातायनाय देवजित त्रिपुरा सिलासरी मधुमंगल एसटी दिब्रामो थानी उंगै बातायनाय मनीन्द्र त्रिपुरा अबनंका दिब्रामो थानी कैंडिडेट ताकनाय 2026 नि एडिसि सं मारियो अबनतयै गोबांआ जे कैंडिडेट सीट मायार तिनी सदगर कलय अनंत मोहन जमातिया अनंत देवर्मा बरक हाय सीट नि बागै थांखा बेबाके निनि कैंडिडेट्स नि बागै थांखा अमनतयै बेलाय खेगे ससियेल मीडिया ओ गोपलों खलायै जों नुलायो आं साना मोसो जे कैंडिडेट्स मान यारनि बागै जों बेलाय खेगे बनबो खाबायखौबो जों सापोर्ट खायो जतनो सापोर्ट खायो सिनि मेन उंखा सिनि दिब्रा सारो बाहाय खेगे हामग्रानि बागै माननाय अबसे सिनि मेन नांमानि उंखा इनके दलरो ताकु बकुरत्नरो साइमानो सिनि एडिसि सं मारिते बेसि दोख्लिया कांदर कांदर उंगै दमानि जरावो जों बेलाय खेगे जों दिनै महा प्रब्लेम रिजाल्ट जों रनानि बागै जों बेलाय खेनांगौ उनि बागै दिनैनि अ भिडिअ असुकनो उंखा नरक नायै दुंदि तेबो भिडिअ को तार सफायनाय अ जराव नरक साबो खायदि
di ini tako kuno ubui official channel narok sabu khai di de ini tako dol rok no share khe inke video na hamjagang ke like khe di channel subscribe khe di te waisa mana kene next video hambai